खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दायो आङो कफुकु जापानिस रेस्टुरेन्टआवहाय थांगासिनो आरोना इमान गोबाव जाबायमोन आङो आंनि मोजां मोननाय जाग्राफोरखौ जायाखैमोन स' दिनैहाय आं सानबाय कि बेखौनो जाहैनोसै आरो लोगोसे आंनि हेपिनेसखौ नोंथांमोननि सिगाङावहाय शेयार खालामनोसै स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो स' थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नै कफुकु जापानिस रेस्टुरेन्ट नागिरनानै फैथारबाय आङो आंनि फेभरेट रेस्टुरेन्ट बियो नै बिदि आरोना जापानिस रेस्टुरेन्टआव फैबाय दायो कफुकुआवहाय फैदो ओमफ्रायहाय बेनि इन्टेरियरा जा समायनाखाना ओमफ्राय जों दसे बाहेरावहाय माने जेरावहाय जग्राफोर दङना बेयावहाय जथ'बाय ओमफ्राय नैबे केबिनावहाय जों थांनोसै आरोना जिहेतु बियो बिराद कम्फर्टेबलसिन जनानैहाय आराम शु सेन्देल खेवनानैहाय आरामसे आथिं हेबनानै जनो हायो आरोना बरियासे जबाय जोङो ओमफ्राय अर्डार मोनफैनो एसेबां गोबाव नाङो माने मा होननो बरिं मोनलायलायबायमोन आरोना जल्दि थाबनो लाबो जानो लुगैनाय हाथारलामोन आङो नैखौसो होबाय आं प्रन्सनि itu tanggal tajune mana tadi halna bana khabo lage tak yar karne order koreche ki naam se rajneesh na order हरबाय दायो मा जागोन नोंखौनो दिन्थिगोन आङो फाइनली आंनि सनाया सफैबाय प्रन्सनि आरोना सुसि नोंथांमोनाथ' मिथिखायो आं सुसि बिराद गोथाव मोनो जानो थाखाय स' आं बिराद हेपि दिनैयो जाखिनि बिहरदों आं जानो लुगैनायफोरखौनो बिहरजोबदों आरोना माने रायखब बायदि जागोन आं दिनैयो एकबारो खाले बयबो
বিশ্বাসে নহয় হাতে দি খাই কিনে পিছত এনেকুৱা দেখায় কৰি ল দিম আপোনাৰ Okay, but make it a little spicy, na? A little bit sweet is okay. No, that's okay. For example, the sun. What's happening in the sun? Bisa mana? Fire is in a fire. Then the chemical reaction takes place between the oxygen and the carbon and hydrogen. Sushi मोनजानानै ओरैबायदि गोसोआ गोजोनदों आङो मोनसेखौनो जि गिदिर गिदिर सुसियाबो खुगा ब्लां ब्लां सिनानै जाखायो नामा जि गोसोआ गोजोनदों आङो मा होनो मथि जा रानथें जा जिखुनु गोसोनि खुसिया मेन मानो होनना बुंबा मानसिनि जिउआ दिनै दङ गाबोन गैया बास हेपि जानांगौ आंनि थाखाय बेल' आरोना जास्ट हेपिल' थानांगौ सामफ्रोमबो आंनिया बेखौल' लुगैयो आरो आङो स' बेनि थाखाय लोदो जा रानथें जा आइ डन्ट केयार होनदो एबारै जालायबाय पर्कमोन आरोना पर्क रिब्समोन दिनै जानानै ओरैबायदि हेपि फिल खालामदों मा होनो लाइफआव माने आं सोरगोआव थानाय बायदि मोनदों आरोना बिराद गोथाव खानाया मानो गाहायाव फैखो गोथाव मोनदों ना मोनाखै नोंलाय जानायखौ जोंनिया बिदि जायाना गोथाव मोनदों ना मोनाखै सेम सॉस में लेके आ जाओ बोनलेस बिबिम्बाप बट सॉस सेम करो बट बोनलेस रखना बस वही इखौनो हाँ वही भी चाहिए कौन सा आरोबाव बिहरबावबाय आङो नैबे डेजार्टआवहाय मचि आइसक्रिम ओमफ्रायहाय पर्कआव आरो मोनसे आलदा डिसखौहाय बिहरबाय आरोना आङो जा गोथावखामोन आयु रेप खालामनांसो जाला ओमफ्राय जानानैहाय ओरैबायसा जाबाय आंथ' माने 2 मास जेबो जायाखैमोन नालाय ओरैबायसा जाबाय ओरैबायसा टेस्टिमोन जाखाजोब्बाय माने सानसेयावनो जाबाय आरोना मोदोमानो फुंलायलायबाय दायो लावदुमा आंखौ जाहो बिराद मोदोमा
फुंसिजोब्बाय आरोना उदैयाथ' नायजाखाला इसोरासो मिथिसिगौ नोंलाय माबायदि मोनदों गोथाव मोनदों ना मोनाखै गोथावखौथ' बुंनो गोनां दरखारानो गैया माबा लावदुमा दाख्लै माबा फिश ओमफ्राय प्रन्स जानानैनो मैयायो प्रन्स जानानैनो बाङाय गेस जादोंमोननो माने बे जानो थाखाय सुखुवाखैनो मोजां मोनाखै माने मुगैनानै जाफ्लांदोनो आरोना मुगैनानै जानायखाय माने मोजां मोनाखै ओरैबायदि गेस जाबाय बिराद थैथारसिगोन गोलोमफ्रुजोब्बाय ओमफ्राय नोंहा थैबा आंहा गिनांगौ गैया आरो आंखौसो पुलिसाव हमना लागोन माला बुथारदो होननानै ओंखायनो गिनानै आं जल्दि जल्दि रुमाव लांबाय आरोना गिनानै नङाबा माबा आंखौसो हमनानै दोनबाय